welcome back. Komen kalam lade, like kalam jende deh. Start. Ser ma kalam deng deh. Like, komen kalam jende ekdom 32K जानो थांहां जानानै दङ. बारा नांला साथाम साब्रैसोल' नांसिगौ 32 जानो. एकदम बे लाइभनि गेजेरजों 32आ जागोन बायदि आरोखि. बे होखावदो. सिब्रा लायनाय सोरबा गोदानबाथ' साबस्क्राइब खालामखादो. लाइकखौ दांजेनना हो. बे माबायाव थाम्बनेलाव नुनाया जाहैबाय आंनि आइ. दिनै मानो होनब्ला हेपि वुमेन्स डे, बिनि थाखायनो माने आइखौ दोनदों आरोखि थाम्बनेलाव. बेखायनो नोंथांमोना लाइक होना होदो. कमेन्टआ थाबथाखोना खारलायखो मिथिला. कमेन्टखौनो मोनसेबो नुवाखै. लाइकबो मोनसेबो नुवाखै, कमेन्टबो मोनसेबो नुवाखै. मा जादों, थाबथादों ना मादों मिथिया. सम सम बिदिनो जायो, जेबो नुवा. बेलेग मबाइलाव नायनांगौ र'.
आस्राय खाख्लारि माब्रै दं आदा मोजाङैलै फंबाय एमबि प्रडाक्सन हाहा टु सि इउ औ मा खालामदों नै माबा आलु एवदों थावआव आलुखौ एवदों थावआव लाइक खालामलांदो दिनैहाय हेपि वुमेन्स डे मोन नङा होमबा बेनि नामावहाय थाम्बनेलाव दोनदों जाहैबाय आङो जोंहा बिमाखौहाय हेपि वुमेन्स डे नि थाखाय बेखायनो मावलांदो दे लाइकफ्रा एकदम जिब्रा होलांलायदो माथो बेबायदिसो होखावनांगौ अके एमबि प्रडाक्सन अराव दङ अराव आलुखौ थावआव एवदों बाला माजा माजा आस्राय खाख्लारि आलु एवदों आलु थावआव कन्टिनिउ लाइक दोन थ्रि औलै दासो थ्रि जादों लक्ष्मि बि ब्लग हेलौ आदा माब्रै दङ नै गासिबो एकदम थाव गुदुङाव खामानि मावगासिनो जों अराव लक्ष्मी बहुत औ लाइक दोन आदा नों थानाय जायगाया बहा बेंगालराव फुंजा मोसाहारि बेंगालराव ओमफ्राय लक्ष्मी बहुत बिजि ना औ खामानियाव बिजि थाखायो दा आबैनि ब्लग हाय आबौ मा ओंख्रि संखो ओंख्रिया दालि माबासो थावआव आलु फ्रायसो खालामदों आबैनि ब्लग लाइक थेंक इउ जोंस्रां बसुमतारी हाय हेलौ अराव दङ नै अराव कमेन्ट
होदोलाय लाइकफोरबो होलांखा 32K जाहांहां ओमफ्राय बे माने LB होनायजों लोगोसे 32आ कमप्लिट जागोन सानदों आङो बेनि थाखायनो नोंथांमोना सोरबाफोर गोदानबाथाय साबस्क्राइब खालामखा गिबियावनो 14 लाइनाय साबस्क्राइब खालामखा दिजेन बर' आंबो आंना सिनो आदा आदसा फैबाय था 90 प्लास मानसिफोर दं दायो ओमफ्राय लाइकखौ मानो थुवा नोंसोरो ना थुनो रोङा हा लाइक थुनो रोङा नामा 90 प्लास दङ लाइकखौ होलांखानांगौरा दासो बारायहांदों लाइकआ होखावनांगौ औ प्रदीप बेंगलर मा जायगायाव फंबाय आङो बेंगलर खरमांलायाव दं खरमांला दिजेन बर' सेट दं ना सिट गैया जोंजों ब्रादार फुलसो जानानै दङ दायो सिट गैथ'वा गाबोननि फैलायबाय नै जोंना अर्डारा जोंजों जायगा गैथ'वा सालथेमोन दे लाइकखौबो थुसिलांखा बेंगालराव मा जायगायाव दं आदा बेंगालराव दं बेंगालराव नों बहानि आदा आङो माबानि सनितपुरनि आन्दाजपुरायाव थायो आं आदा मालाबाफोर नुबा रायलायगोन अके दिनेश केबु मा होनखोलै आरे सालथे दङ सालथे लाइक द 21 थेंक इउ सालथे जमा अफिसियेल थेंक इउ
थाम्बनेलाव नुनाया जोंहा आइलै दिनै हेपि वुमेन्स डे ना बेनि थाखायनो थाम्बनेलाव आइखौ दोनदों आङो दिनैहाय दिजेन बर' सनितपुर मा जायगा बाटासिपुर ढेकियाजुलि लाइकबो खालामखादोरा लाइकबो आरो गोदानफोरबाथ' साबसक्राइब खालामखा जिब्रालायनाय साबसक्राइब खालाम दहायनि एलबिखौ मानो दाननायमोन सानखे दहायनिया जाहैबाय माबा लिरनो बावदोंमोन आङो बेखायनो दानना गोदान होफिनदों आं माला फैगोन थांनाया मालाबा थांसिगोन मा होनो डिसेम्बराव नायनि आं हिन्जाव मोनला नामा रा सालथे ओरैसै मोनगोन सालथे मोनगोन जाबाय नों हिर' जाबाय नों जायाखैलै दिनेश रत्नेश्वर बर' फैलाय बायलै गेदेर अके वेलकाम होखाव 100 प्लास दङ दायो नै लाइकबो थुलांना होलांखा लाइकखौबो थुखा बा लामा जा दैमारि मा जायगायाव दं नों दं आङो बेंगालर खरमांलायाव दङ बेंगालरनि खरमांला होननाय जायगायाव नोंनि दिजेन बर' नोंनि हेल्प जागौमोनब्ला आदा नोंनि हेल्प जागौमोनलाय आदा बुजियासैलै आं ब्रादार दिजेन बर' बुजियाखिसै आं लिरफिनलाय आच्छा आंनि हेल्प नांगौमोन आरोखि माबायदि हेल्पफ्रा कमेन्ट खालामलाय
100 जन दङ दा बेयाव 100 जनाव 100 जना गासिबो गोदानब्ला गासिबो साबस्क्राइब खालामलांजोबनायमोनब्ला गोदाना 32K जाबायमोन आंहा हिरत दैमारि रेस्टुरेन्टाव नामा ब्र औ रेस्टुरेन्टाव हटेल रेस्टुरेन्ट गोदाना साबस्क्राइब खालामलांखादो अननानै 32K जाहां आदा नोंबो US आव मावो नामा आं US इउनाइटेड स्टेट अफ माबायाव दङ आङो आसामाव बेंगालरावसोलै ब्रादार आं US आव नङा इन्डियायावनो दं इन्डिया आरबि बसुमतारी ओरैसै आरबि बसुमतारी वेलकाम सिनायदोंब्रा आरबि बसुमतारी आं नोंखौ वेलकाम गोरबोजों आरबि बसुमतारी औ एन हाउसवाइफ ब्लग लाइक दोन आगै थेंक इउ बाजै गोरबोजों थेंक इउ प्रकाश MB ब्लग आंबो हांसै आसोल आसोल नोंना हामालै हामा मालायखौ प्रकाश नानसोरां मा संदों आदा मानो आइल फ्राय खालामदों आलु एवदों थावआव आलु एवगासिनो आरोखि नाङालै प्रकाश नाङा मालायखौ आलुआनो अयथासार बुरजाखाबाला आं बेंगालराव दिजेन बर' आं बेंगालर थांनोबा खामानि नांगोन ना आदा औ बेबो मोनसे बेंगालर फैबा खामानि गैयाबा बोरै फैलायखो नङा होमबा नै बिदि आरोखि फरायनाय लिरनायफोरखौ फरायगासिनोब्ला बाहेरायाव ओंखारनायखौ गोसोखांनाङालै ब्रादारमोन फंबायमोन गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरो सालाय बिजौआवनो दं बे बाथ्राया गोजाननि हाजोखौ स्लिम मोजां समायना नुहुरो खाथियाव थांबा साला बे अन्थाइ थरसेखौ बारनोनो बेसेबांबा गिदिंनांगौ जायो बिदिसो फरायनाय लिरनायफोरखौ फरायबाय थादोंब्ला बेफोरखौ गोसोखाङियानो स्रा जायफोर स्टुडेन्ट मोजां इडुकेसन लाग्रो गारबायलाय आदा बेबो मोनसे गारनायाबो मोनसे जोंना एन हाउस वाइफआ मिनिहरबायलै आलु एवदों आङो एन हाउस वाइफ मोजां नुहुरोथ' आरो औ मोजां नुहुरो खाथियाव फैबासो
हाखरफोरखौ नुलाबायनोसै अन्थाइफोरखौ अन्थाइ थरसे गिदिंनोनो बिराद गोजान थांनांगौ जायो ओमफ्राय अलराउन्डार आङो मिथिंगा बसुमतारी अलराउन्डार मावो बजर मा खबर ब्रादार खबरा नै बिदिनो दंलै ब्रादार खामानि मावगासिनो आङो माबायाव अराव आइल फ्राय होगासिनो माने आलु एवगासिनो आङो थावआव भाजा एवगासिनो मिथिंगा बसुमतारी भेरि गुड ब्र बिदि होननायानो जाहैबायलै ब्रादारमोन मिथिंगा बसुमतारी बेंगलर मा एरियायाव उडुपियावसो नामा उडुपियाव नङालै माबायावसो मा होनगोन बेंगालर करमांलायावहाय उडुपि नङा उडुपियाबा बिराद गोजान जायो बजर खयथायाव गगोन ब्रादार डिउटिया 9टा दा 9टा जाबा गसिगोन बारा गोबाव गैला दिजेन बर' नोंनि नाम्बारखौ हरलाय आदा आं थांबा मानथिना खालामगोन कन्टेक्ट खालामगोन आच्छा माबायाव फेसबुकाव थांना मेसेज खालामबानो जाबाय फेसबुकनि नामाबो बिदिखा ओमफ्राय फल'वार्स गैया दै बा जानला मोनला मोननो नागिरा ओमफ्राय फेसबुकाव माबा इउटुबाव आंनि बै डिटेल्स थायोना माबा एबक बेयाव थांनानै एबकआव थुबा आंनि फेसबुक ओंखारो आंनि इमेल आइडि ओंखारो गासिबो ओंखारो आरोना बेयाव क्लिक खालामबानो गासिबो मोनजोबखायो इमेलाव थांबा इमेलाव फैबाय ओमफ्राय फेसबुकाव थुयोबा फेसबुकाव डाइरेक्ट आंनि फेसबुकखौ मोनफैखायो आरो ओरैनो डाइरेक्ट नाम लिरना नागिरबा मोननाय नङा फल'वार्स गैया माने फिसासो दाखालि डिलेट खालामबाय आं रागा जोंनानै 26,000 जाबायमोन माबाया फल'वार्सआ स्ट्रेक नांबाय थानायखाय रागा जोंना डिलेट खालामना गोदान खुलिबाय आं एसेयावनो एसे स्ट्रेक नांलाबाय थायो फाग्लासो फुंजा मुसारि हाय आदा हेलौ बिदान राभा
इमान सेलारि नु आदा सेलेरिया माबालै मा होनो फुल डिउटि मावबा 35 फैयो आंना फुल डिउटि मिथिंगा बसुमतारी आदानि सेलारिया बुंखाबाय बेनो एखे 35 फैयो आदा बहा थायो फुंजा मुसाहारि आं बेंगालराव थायो बेंगालर डिउटियाव दङ आं दा एकदम खामानिया बिराद बिजि सोलिगासिनो नै ओरै बिराद गिदिरखा किचेना नै जानला मोनला नङा ओरैबायदि गिदिर फुंजा मुसाहारि आदा आं धेमाजिनि आदसा धेमाजि औ आंबो थांखांखाबाय सिगाङाव धेमाजि लखिमपुर जुनाय मोनहांहां जाहैबाय दाख्लैसो बिसनाथाव थांना फैदों आङो जनाय नायनो आदा आदसा बेंगालर बबाव थायो जासिला नार्जारि ब्लग बेंगालर बबाव थायो आङो बेंगालर करमांलायाव थायो करमांला आदाया मा डिस्ट्रिक्टनि आं सनितपुर दिकेजुलिनि बाजै लाबाय नामा आदा बाजै लाबाय आङो फंबाय नैबे थाम्बनेलाव होनाया जोंहा आइसो दै दिनै हेपि वमेन्स डे नालाय ओंखायनो आइनि फट'खौ होदों आङो थाम्बनेलाव बिन्दास राभा मजा आदा थेंक इउ जासिला नार्जारि ब्लग आदसा औ रस्तम आनसारि औ थेंक इउ आधा घन्टा जाबाय लाइभ एलबि होनाया ओमफ्रायहाय आंनो बारा बुरजा नांलामोन उदालगुरि माजबाद बिन्दास राभा अके एभेलेबल दाख्लैसो माजबादाव हरजों हर बाइक सालाय बेरायदों जोङो माजबाद जिंगाबिल दाल लायनोसैला मिथिंगा बसुमतारी बी केयारफुल ब्र टेक केयार एन्ड गुड ब्लेस इउ थेंक इउ गोजोननाय थाबाय ब्रादारखौबो फुंजा मुसाहारि मा ओंख्रि जाखो आदा जानाया दालि दिबेन बर' हाय ब्र हेलौ बिन्दास राभा आमी गोला खामना নাই আদা আপনি আহিলে আমার তার এতিয়া ভ্যাকেন্সিত নাই পুরা ফুল হয়ে আছে কব নাজানো মানে কব নোৱাৰো পাব না নাপাব মানে গ্যারেন্টি নাই जासिला नार्जारि ब्लग मा संखो बर्थमान दायो माबासोलै बाजा लाब्रा एवगासिनो माबायाव थावआव आलु होमबा दोनथ'सैलै रायजोफोर आं एकदम माबा जाबाय खामानिया बेस्थ' जाथारबाय ना मा होनो खामानिया बिराद बिजिनि सायाव बिजि जालांगासिनो गासिखौबो गुड नाइट होननोसै आङो गोबाव बर'फोर दं नामा आदा बर'आ सामथिं 30 जनसो दङ जों आंजों 30 जनसो बर'फोर दङ मिथिंगा बसुमतारी गुड नाइट ब्र बाय सेम टु इउ गुड नाइट दोनबाय बिदिबा बयबो गासिखौबो गुड नाइट आंबो ब्लड खामानि बिजि जाथारबाय आरोखि फुंजा मुसाहारि गुड नाइट होनबा औ गुड नाइट औ होनबा see you again nice to meet you okay same to you bye good night